টাকা ওপৰত হোৱাটো একজন না দুজনে কিন্তু টকা লোৱাটো 3 কোটি उनहा थाखा लानाया 3 कोटी थाखा लादों आरो बिथांमोना 9 जन दङ जाय बिथाङा पार्टीनि गेजेराव खमसिन फैसा मोनदों बे बिथाङानो बे भिडिअखौ भाइरेल खालामदों होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा ससियेल मिडियानि गेजेराव बुंफ्रुदों दिनै बे जिथु बाथ्राफ्रा सैथोब्ला बेसेबां लासिं सिं एबा बेसेबां साननो गोनां बाथ्रा नंगौना नङा रायजोफोर नोंथांमोना निश्चय बुजि मोनखायो थ' गिबियावनो खुलुमबाय गासिबो आंनि चेनेलखौ नायगिरि मेलेमजिबि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय दिनै बे गोजोन फुंबिलि समाव आं नोंथांमोनजों सावरायफैनो एबा नुजानायनि गुबै थांखियानो जाहैबाय सिगाङाव भिडिअ इन्ट्र' होनानै नोंथांमोना निश्चय नुनानै बुजि मोनखाबाय आङो मानि थाखाय एबा मानि सोमोन्दै भिडिअखौ लानानै फैदों दिनै बे भिडिअआ गोबां ससियेल मिडियायाव भाइरेल जादों एसामिस मिडियामानो जा बा बर' एसामिस निउसावनो जा बा बर' निउसावनो जा गोबां माने भाइरेल जागासिनो दङ दिनै बिथांमोनहा इउपिपिएल हान्जायाव जबदान जाहैनायाबो बारा गोबाव जायाखै बिथांनि मुङा आन्थनि नार्जारी खोनानाय मथे जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनाय मथे आन्थनि नार्जारी बिथांजों लोगोसे गोबां मानसिफोर दंबावो आरो किसुमाना बिदिनो आथिं नुजाफादों किसुमाना आखाइ नुजाफादों गोबां थाखानि सायाव दङ बिथांमोना आरो जाय थाखानि सायाव उन्दुनानै थादों बे बिथाङा आन्थनि नार्जारी दिनै नोंथांमोना निश्चय बुजि मोनगौ बेफोरबायदि थाखा फैसा लुसोमनाय गैया होननानै बै समनिफ्रायनो प्रमद बर' बिथाङा एबा बिजेपि सरकारा बुंदोंमोन नाथाय दिनै बिथांमोना बबे एंगेलजों थांगासिनो दङ मा खामानि मावनो थांगासिनो दङ नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां नुगासिनो दङ एबा मिथिबोगासिनो दङ दिनै बिजेपि आरो इउपिपिएलआ मा मावनो नागिरदों नोंथांमोना गोबाङानो मिथिदों नाथाय दायो थाखा फैसा गैया बिथांमोननि आखायाव खामानि दामानि मावनानै होनो थाखाय बा लामा सेंग्रेबेल माबा मोनसे खामानिफोरखौ मावना होनो थाखाय सोरनिबा न' बांखौ लुफुंनानै होनो थाखाय बिथांमोननि आखायाव रां गरसेबो गैया नाथाय दिनै बे समाव बहानिफ्राय एथ'ग्राब कौटि कौटि थाखा बा लाख लाख थाखा बबेनिफ्राय ओंखारखो बेगै बेग नायनानै ला नोंथांमोना नै बेगै बेग आरो हायाव माबायदि लुसावनानै लादों बिनि सायाव आन्थनि नार्जारीया उन्दुनानै दङ थाखानि सायाव अब्ला दिनै बिथाङा बिएसइउनिफ्राय इउपिपिएल हान्जायाव जबदान जानायानो बारा बावाखैमोन अब्ला बिथांमोनहा थाखाखौ एथ'ग्राब मानि बबेनिफ्राय मोनखो मा प्रमद बर' बिथाङा एथ'ग्राब मानि थाखा होनानै मोनसे आफादखौ बायनो सानबाय नामा दिनै बिथांमोनखौ एसेखिनि थाखा होनानै बायोब्लानो बा ससियेल मिडियायाव भाइरेल जाबानो जि दिनै गासिबो बिएसइउनि मानसिफ्रा इउपिपिएलआव जयनिं जाजोबगोन एबा थांजोबगोन होननानै बिथांमोना सानदों जानो हागौ नाथाय बेफोर थाखाया बबेनिफ्राय फैखो दिनै जोङो नों आं गोरिब गुन्द्राखौ सहाय होनो अनसुंथाइ होनो थाखायबा बिथांमोननि आखायाव रां गैया जायो जोङो एप्लाइ खालामनायनो गोनां जायो गोबां बिथिंनि गेजेरजों जोङो बारे बारे एप्लाइ खालामसेयावबो जोंहा मोननांगौ मोन्थायखौ मोना दिनै एक्स एनडिबिनि बिथांमोना जेलाव फासिनानै दङ बिथांमोननोबा माने गरसे गरनै नै गारि भारा लां बा हाकिम उकिलनो एफा एनै होनो थाखाय खरसा साफानि खरसा लां होनानै हरनायाव गैया बिथांमोना आरो बिनि गेजेरजों जाय बिथांमोना दिनैसिमबो न' दङ बिसि फिसाजों महर मोखां नुलायनानैबाबो बिथांमोनाबो दासिमबो केस जोबनो थाङाखै केसनिफ्राय दिनैसिमबो एक एंसिबो बिथांमोननि केसा खालास जानायनि राहा लामायाव गैया माने मोनोब्ला बिथांमोनखौ सोसननायनि लामायावसो दङ दिनै साननो थाङोब्ला साननैसो सिगाङाव जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिनो मोन्दों बिदाय बिथां एमबाथामोना केसाव गोलैफिनबाय दिनै बे बिथांमोना बिदाया बहा गोमानानै दङ बिथांनि नामाव केस फैफिनदों वारेन्ट फैफिनदों दिनै बिथांमोना बेफोरबायदि केसखौ फोजोबना होनो थाखाय आखायाव रां गैया जायो इउपिपिएल सरकारनाव रां गैया जायो नाथाय दिनै बेफोरबायदि मानसि बायनो एबा गावसिनि पार्टियाव लाफानो थाखायबा गोबां लाख लाख कौटि कौटि रां बबेनिफ्राय ओंखारबोयो नोंथांमोना निश्चय बुजि मोनदों नङामोनसै होनबा दिनै गोबां सारा दुनियाव बर' सुबुङा मिथिदों एबा गासिबो नुबोगासिनो दङ खुद मेगनजोंनो ससियेल मिडियानि गेजेराव माबायदि भाइरेल जागासिनो दङ मैयानिफ्रायनो गोबां भाइरेल जादों बे भिडिअआ आन्थनि नार्जारीया थाखानि सायाव उन्दुनाय बेगै बेग थाखा लानाय बेफोरो गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों भाइरेल जादों बे बाथ्राया जों बुंनाय बाथ्रा नङा दिनै खुद बे भिडिअनि सायाव बा बे थाखा फैसा लानायनि सायाव गोबां ससियेल मिडियायावनो भाइरेल जाखाबाय जोङो उनावसो आपल'ड खालामो नंगौ नङा जोङो एसे नायग्रोनानैसो थेवबाबो जोंहा माने बरनाम मोनो एबा दाय होयो जोंनि सायाव नंबा जाबा भिडिअ होयो होननानै दिनै जुदि नङाब्ला बेफोरबायदि थाखाया बबेनिफ्राय फैखो इउपिपिएलआव जबदान जानाय लोगो लोगो जयनिं जानाय लोगो लोगो बिथांमोननि आखायाव बबेनिफ्राय कौटि कौटि रां फैखो लाख लाख रां बहानिफ्राय फैखो बेखौ प्रमद बर' सरकारा हराखैबा सोर हरखो बिटिआर सरकारनिफ्राय मोनाखैबा बबेनिफ्राय मोनखो बिथांमोना नोंथांमोना निश्चय बुजि मोनो नाथाय बुजिनानै बुजिबायदि नोंथांमोना बेफोरबायदि थाखानि सायाव थानो मोननायखायनो दिनै नोंथांमोना मिथिनानैबो मिथियै बायदि खालामगासिनो दङ होननानै जों सानो दा हाग्रामा महिलारि बिथाङा बिनि सायावनो बुंदों आरो लोगोसे मैया मोनसे भिडिअआव नुनो मोनदों हाग्रामा महिलारिया ओरैबायदि खोथा बुंदों जे
फुट हाग्रामा महिलायाबो सासे बुरभक होननानै आं सानो बेबो सासे जाम्बा जेरै खर'आव खानाय गैया साला लानथाथा बेबायदिनो सासे दुनियानि जाम्बा मानसि बियो बेखायनो बेबायदि थगायथिं जाबाय थायो बियो साला मा बुंदों बियो इउपिपिएलआ बिजेपिआ जेननाय एबाराव रोखा जाखाबाय प्रमद बर' बिथाङा गावनि मानसिखौनो मा गावनि इउपिपिएल पार्टिनि मानसिखौनो नांगोलनि सबियाव भट होनो थिनदों होननानै बे बाथ्राया रोखा जानो हागौ नाथाय बिनि भटआ बहा थांगोन नों बेखौ मा पात्ता मोननो हाग्रामा महिलारि नोंथाङाबो बेखौ दासिमबो बुजि मोनाखै नामा थांनाय बाराव मा जाया नोंथाङा मानि थाखाय नोंथाङा जेननानै उन्दुना थानो गोनां जानाय हा बुजि मोना नोङो खर'आव खानाय गैया साला लानथाथा सान्दुं थिं थिं नांबाय थानायखायनो नोंनाबो मेलेमा आवलिलांजोब्बाय खोमा हाग्रामा महिलारि आला मोजांसो मोनदों खोमा गावनि गोसोआव एकदमबारे एबार जों देरहाखागोन प्रमद बर'आनो नांगोलनि सबियाव भट होनो थिनखादों नाथाय सिंजों जि मा मावनानै दोनदों नों बेखौ पात्ता मोनदों नामा कि जानि बैयाव नांगोलाव थुनाय लोगो लोगो इउपिपिएलआव थांजोबो खोमा भटआ नों बेखौ थाल लादों चेक खालामनो मोनदों नोङो फुटनो जानला मोनला खोथा बुंनो हागौ साला बेबो खर'आव मेलेम गैयाना गैमारखाया जेरै जाम्बा एरै जाम्बा सादा सिदाबाबो मानसिया बांद्राय एथ'ग्राब सादा सिदा दाजालै बेफोरखौ उनसो एसे माबा लानांगौ नै नाय गोबां रायजोआनो साननानै नायदो हाग्रामा महिलारिया इउपिपिएल सरकारनि सायाव गोबां बाथ्रा बुङो नाथाय बे पइन्ट मोनसेखौ बे हमनो हायाखै मानो आं मैयाबो होनाय बायदि जादों बे भिडिअखौ माने हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन जे प्रमद बर'आ सेस बेबाराव गैला इउपिपिएलआ खुद गावनि पार्टिनि मानसिखौनो नांगोलनि सबियावसो भट होनो होदों होननानै नोंथांमोना साननानै नायदो सोर देरहायो सोर जेनो थारिखआल' फैग्रोथोंसै अब्लानो मिथिगोन नोंथांमोना निश्चय बुजि मोनगोन दा जोङो देरहानाय जेननायखौ लानानै होथिगावबाय थानानै जेबो लाब गैया नाथाय दा जोंहा साननांगौ बाथ्राया नैबेसो जे बिथांमोना इउपिपिएलआव जयनिं जाग्रा आन्थनि नार्जारिमोना बबेनिफ्राय कौटि एबा लाख थाखा मोनखो खोनानो मोननाय मथेब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनाय बायदिबा बे राङा 3 कौटि दङ नाथाय बिथांमोना 9 जन ग्रुपमोन 9 जननि गेजेराव जाय बिथाङा थाखाखौ खम मोनदों बे बिथाङानो बे भिडिअखौ भाइरेल खालामदों होननानै फोसावदों आरो दंबावोमोन बिथांमोनजों लोगोसे गोबां मानसि नाथाय आन्थनि नार्जारिया भाइरेल जाबाय बिथाङा थाखानि सायाव उन्दुलायनानै देखायबाय जेब्ला बिथांखौ नोजोर बोबाय दिनै बिथाङा भाइरेल जाबाय खिन्थु बेसेबांसिम सैथो बेखौ जोंहा मिथि मोना थारैनो बिथांमोना इउपिपिएल सरकारनिफ्राय बा बिपिएफनिफ्रायथ' नंखाया नालाय बिथांमोना बिपिएफ हान्जायावथ' थांखायाखै इउपिपिएलआव फैदोंमोन प्रमद बर' बिथांजों जबदान जाफैदोंमोन दिनै बिथाङा आन्थनि बिथाङा माने इउपिपिएल सरकारनिफ्रायसो मोनमारखो ना बले बहानिफ्राय मोनमारखो बिनि दाबो रोखा फोरमान मोनाखै उननि फारसे मा जायो बेखौ मिथिलांगोन नोंथांमोना बिनि बे भिडिअनि सायाव आरो फिन भिडिअ मोनफिनगोन नोंथांमोना नेनानैल' था आं दायो बांद्राय गोलावखौ बुंनो सानलिया जास्ट जोंहा साननांगौआ बेसो जे जुदि बेफोरबायदि थाखाखौ 9 जन बेक्तिनो हरनो हादोंब्ला बै गोरिब गुन्द्रानो बे 3 कौटि थाखाखौ रानना हरोब्ला बेसेबां सहाय जागौमोन आरो गोरिब गुन्द्राफ्रा बेसेबां खुसि मोनगौमोन बेसेबां गोजोननाय मोनगौमोन नंगौना नङा रायजोफोर दिनै जोंहा बोथिसे ओंखामनि थाखाय सानफामानि दिन हाजिरा मावनानै जाबाबो आगोर मोनाखै जाय बिथांमोना दिनै जेलाव जोबथेसालियाव जोबजानानै दोनदों बै बिथांमोननि केसा दासिमबो जोबनानै थाङाखै बिथांमोनहा गावसिनि फिसायफोरखौ जेलसिम थांनानै नायहैनो थाखाय बा खबर लाहैनो थाखाय बिथांमोननो एसे एनै सहाय हरोब्लाबो बिथांमोननि गोसोआव जोबोद खुसि फैगौमोन एबा रंजाखांनाय फैगौमोन नाथाय दिनै मा खालामनो उफाय गैया बिथांमोना हाबा जादों गथ' गथाय दंबाबो सासे आइजोआ फिसाय गैजायै बायदिसो गावनो खुद खस्थ' खालामनानै गथ' गथायखौ फोरोंनांगासिनो दङ बैफोरबायदि न'खराव एसेबाबो अनसुंथाइ हरनो हायोमोन ना बेफोरबायदि रांखौ नोंथांमोना मा सानखो मा सानखो बिथांमोना मा हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोआखैमोन नामा एनडिएफबिनि साफ्रोमबो मेम्बार्सफ्रा हारिनि थाखाय नांबोआखैमोन नामा बिथांमोनाबोथ' गावनि जिउखौ बेसेन गोसा जिउखौ दान्दिसे दोनथ'नानैब्लाबो हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोदोंमोन हाथियार हमनानै बिथांमोना गावनि जिउखौ आं सिगांनिफ्रायनो बुंबाय थायो दाउसा अमाफोर बायदि जुनारजों समान रुजुना लानानै बिथांमोना दिनै दं गाबोन गैया गावनि जिउखौ सिमां बायदि बिथांमोना थेवब्लाबो गिनायखौ लानानै बिथांमोना हाथियार लानानै हारिनि थाखाय संग्राम खालामबोदोंमोन दावहा नांबोदोंमोन थेवब्लाबो दिनै बिथांमोना मा मोनखो जेबो मोनाखै दिनै बिटिआरखौ एकर्ड खालामना लाबोनायनि गेजेरजोंबो बिथांमोना जोबथेसालियाव थाफिनजोबनो गोनां जादों बिथांमोननि केसा रिपिट सोलिगासिनो दङ दिनै बिथांमोनखौ सोर अनसायगोन बिटिआर सरकारा अनसायाब्ला बिटिआर सरकारा जुदि नायाब्ला दिनै बिथांमोनखौ सोर नायबावगोन बिजेपि सरकाराथ' देरहागासिनो दङ दाबो देरहागोन बे रोखाखा बिजेपि सरकारा नाथाय देरहाखांनायनि उनाव मावथारगोन ना मावथाया बिथांमोननि खामानिफोरखौ बिथांमोननि केसफोरखौ फोजोबना होनो हागोन ना हाया नैबेखौसो जोंहा सिन्था खालामनांगौ दिनै बेफोरबायदियाव मानसि जयनिं जाबानो जे कौटि रां हरनांगौ बे रं जादों बे गोरोन्थि जोंनि नुनायाव दिनै बेफोरबायदि 9 जन सुबुंफोरनो जिथु कौटि रां हरनो हादोंब्ला नों आं गोरिब गुन्द्रानो अब्ला जों मानो हरनो हाया सरकारा दिनै जोङो
माबा मोनसे प्रब्लेमनि थाखाय माबा मोनसे निदान आफोदनि थाखाय जोङो सरकारनिसिम आथिं हमहैबा बिथांमोना जानाय नङा बिदि लानानै फै मा फोरमान दङ नै बेफोरखौ डिटेल्सलि पार्टिमेन्टआ नागिरो नाथाय दिनै बिना प्रुफआव गावसिनाव जयनिं जानाय लोगो लोगो कौटि लाख थाखा हरनो बिथांमोना बबेनिफ्राय रां मोनो नोंथांमोना निश्चय साननानै बुजिनानै मोनखायो आं बारा गोलावखौ बुंनो सानला नोंथांमोन सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'आव हाग्रामा महिलारि बिथाङा मा बुंदों इउपिपिएल सरकारनि सायाव आरो लोगोसे बे रांनि थफ्लानि सायाव मा बुंखो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै बुजिना लानो हासिगोन আমাৰ গোসাইগাঁও জিলাৰ ভিতৰত থকা আমাৰ গুমা সমষ্টি আৰু এইটো কচুগাঁও সমষ্টি দুটা মিটিং কৰিলোঁ মই আৰু এই মিটিঙত মই যিটো দেখিবলৈ পাইছোঁ সকলো জাতি জনগোষ্ঠী চলাই আহিছে আৰু খুব ভাল আমাৰ কোকৰাঝাৰ লোকসভা হিচাপে আমি জিকাটো 100% কৰিব মুঠতে ভাল যেহেতু স্যার শ্রীরামপুরত অলরেডি হিমন্ত বিশ্ব আমি এইটোৱে কৈ আছোঁ মানে ৰাইজৰ সহায়টো খুব ভাল আমাৰ কথাটো হ'ল কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত আমাৰ বিপেফ দলৰ লগত যুঁজ দিব পৰা কোনো পলিটিকেল পাৰ্টি নাই আজিৰ দিনত কংগ্ৰেছ আছে নামৰ কেণ্ডিডেট দি পেলাই ৰাখিছে ইউপিপিএল আছে ইউপিপিএল কোনো ক্ষেত্ৰত নহয় আমাৰ লগত যুঁজ কৰিব পৰা দল নহয় ইউপিপিএল য'ত আমি দৰং ওদালগুৰি লোকসভাত বিজেপিক হাৰাই পেলাই আহিছোঁ আমি কংগ্ৰেছক হাৰাই পেলাই আহিছোঁ ইয়াত তুলনাত ইউপিপিএল কোন হয় ইউপিপিএল একো কাম নাই আৰু ইউপিপিএলক বিয়া পোৱা বহুত দল সংগঠন বহুত জাতি জনগোষ্ঠী ওলাই আহিছে আমাৰ লগত হয় স্যার দেখা গৈছে যে বিএছঅৰ এজন নেতা ইউপিপিএলত যোগদান কৰাৰ লগে লগে বহুত টকা লৈ পেলাই মানে শুই আছে বিভিন্ন সংবাদ মাধ্যমত দেখি পাইছোঁ নহয় ইহঁতে 9জন আপোনালোকে ওলাবি 9জন আছে থকা ওপৰত হোৱাটো একজন না দুজনে কিন্তু টকা লোৱাটোত 3 কোটি লৈছে বুলি আমি শুনিছোঁ টোটেল 9জন আছে বছৰত মই কম 9জনৰ ভিতৰত কোনোবা এজনে 1 লাখে পাইছে বুলি ই ভাইৰেল কৰিছে হয় স্যার মানে এনেকুৱা টকা লোৱা কাৰ্য কিমান দূৰ 1 লাখ দিছে বুলি তাক কোনোবা এজনক সিয়ে ভাইৰেল কৰি দিছে তাক সুধিলেতো পাই যাব কোনে আমাৰ তাত কোনে ফটো পঠাই দিছে তাক সুধিলেতো কোন গৈছে কাৰ পৰা পাইছে পইচা এইবিলাক কি আমাক সুধিব লগা একো নাই পুলিচে ধৰক সোধক চব ওলাই যাব দৰং ওদালগুৰি সমষ্টি কৈছে না মই দৰং ওদালগুৰি লোকসভাত বিজেপিকো হাৰাইছোঁ আমি কংগ্ৰেছকো হাৰাইছোঁ আমি বিপিএফে উইনাৰ ইয়াৰ তুলনাত এই কোকৰাঝাৰ লোকসভাত ইউপিপিএল কোন হয়